बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बराकआव सोलिबाय थानाय राव बिदान्थिखौ लानानै मन्त्रि इउजि ब्रह्मनि बिबुंथि। खौरांगिरिनि सिगाङाव मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुङोदि असमिया रावा आसामनि गुबै राव। असमिया रावखौ आसामाव मान खालामखानांगोन। बराकआवनो जाथों, बड'लेण्डआवनो जाथों, कार्बि आंलंआवनो जाथों, धुब्रीनिफ्राय गासिबो आसामनि ओनसोलावनो असमिया रावखौ मान खालामनांगोन होनना। थांनाय 2015 मायथाइयाव बिटिसि सरकारजों रां अनसुंथाइ मोननानै लुफुंनाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिल्डिं न'खौ फैगौ 30 नभेम्बर खालि बेखेवनाय जागोन। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गोदानै लुफुंनाय बिल्डिंखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेखेवगोन। बे सानखालि गाहाय आलासि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया नुजाहैगोन। बे बेखेवनाय फोरबोआव डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसियाजों लोगोसे बिकेडब्लिउएसिनि मावफुं सोद्रोमाफोर, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एमएलएफोर आरो सोलोंथाइगिरि, सानसुमै बर' थुनलाइ आफादनि मिरु आरो जिल्लानि सोद्रोमाफोरा बाहागो लागोन। मैया उदालगुरि जिल्लानि रौतायाव उदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोनि मावबादा खुंफुंदों। बे मेलाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। बिथाङा बुङोदि दिनै जोङो उदालगुरि जिल्ला महरै जोंनि बिपिएफ दोलोनि जेसेबां गांखं दं, सेल दं, बिथांमोनखौ लानानै वार्कशप लादों। जोंनि बिटिसिआव मा जादों मा जाया बेफोरखौ फोरमायना होदों आरो बिपिएफ दोलो महरै दिनैनि सानाव राजखान्थि बाबै माबोरै सोलिलांगोन जोङो सावरायज्लायदों। जोङो थाबैनो गिबि मन्थ्रिखौ जोंनि जेसेबां एमसिएलए एमएलए दङ बिपिएफ दोलोआव गासिबो जयै थांनानै लोगो हमहैनायनि खोथा। जोङो सम मोनाखै, खालारखौ होथ'वाखै, नाथाय सानसेब्लाबो जोङो सोलाबगोन। जेंनाफोरा जादों जेरै मोन 10 डिपार्टमेन्टखौ लानानै सावरायज्लायगोन। बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै बिटिसिनि गामि दानख'नायनि खोथाखौ लानानै जोङो सावरायज्लायगोन। बेफोर नंमारगौना नंमारा गिबि मन्थ्रिजों सावरायनायनि उनाव रोखा जागोन होनना। आरो प्रमद बर'आ बिटिसिआव थांनाय 10 दानाव बेसेबां कोटि साप्लाइ खालामदों, मा खामानि मावदों मावाखै बेफोरखौ लानानै गिबि मन्थ्रिजों सावरायनो थांगोन। बावैसो सान सिगां जालांनाय बिटिसिनि एसेम्ब्लि जथुमायाव बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरनो प्रमद बर'नि होनाय फिननायखौ लानानैबो गिबि मन्थ्रिजों सावरायगोन। प्रमद बर'आ बिटिसिआ मा मुवा बेखौ 10 दानाव जेबोखौनो बुजि मोनाखै, खालि साप्लाइ हरगासिनो। थांनाय 10 दानाव 280 कोटि, 300 कोटि साप्लाइ होनाया मामुलि नामा? जोङो बोसोरावनो बेबायदि होआ। लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि प्रह्लाद ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि। बिथाङा बुङोदि जोङो नुबाय थादों दानि बिटिसि सरकारा 11 दानाव मा मावदों। दा जों नुबाय बिथांमोना सरकार सालायनायाव फेल जादों, जिर', जेबो गैया। जालांनाय एसेम्ब्लि जथुमायाव प्रह्लाद ब्रह्मआ गाव अडियेन्स महरै नुजाथि दंमोन होनना फोरमायो। बिथाङा एसेम्ब्लि डिबेटखौ नायनानै नुदों जे बिथांमोना सरकार सालायनायाव फेल जादों। मोनफ्रोमबो बिपिएफनि एमसिएलएफोरनि सोंलुनि फिननायखौ बिथांमोना मोनसेबो थिक होनो हायाखै आरो गामि दानख'नायनि सायावबो सोंलु सोंनाय जादोंमोन। बे बिथिङावबो बिथांमोना फिननायखौ रोखायै होआब्लानो प्रमद बर' बिथाङा बेखौ पार्सनालि नोंथांमोनजों जिरायनानै रायज्लायगोन होननानै बिपिएफनि एमसिएलएफोरखौ खावलायदों। एसेम्ब्लियाव फिननाय होनो हायाखै होनना प्रमद बर'आ बड'लेण्ड मिशननि आन्दालन खालामदोंमोन। बिनि सोलाय अमा मिशन बानायना लाबोबाय, अमाजों बर' आइजोफोरखौ थगायनो नागिरदों होनना। नोंथांमोना फोथायनो गोब्राब मोनगोन, नाथाय बेयो सैथो। सासे हिन्जावनाव दारि रज'दों। बिनि मुङा हारनाम कौर। बिथाङा भारतारि अरिजिननि इंलेन्डनि नोगोरारि। बिनाव दारिया 11 बोसोर बैसोनिफ्राय रज'नो जागायदोंमोन। 29 बोसोर बैसोआव गोलाव गोलाव दारि गोनां उन्दैसिन आइजो हिसाबै बिनि मुङा जिनिस वर्ल्ड रेकर्डआव सोजायो। बि पलिसिस्टिक ओवेरि सिन्ड्रम मुंनि बेराम जानायनि थाखायनो बिनि देहायाव एन्ड्रजन मुंनि हर्मोना गोबां सोमजियो आरो एन्ड्रजन हर्मोननि थाखायनो बिनाव दारि रज'यो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।